मानसि लिंहरनायाबो जोंनो दाउ गाबज्रिनाय बायदि मा होनदों मा इ माया इ नों इ होननो थुच इ होनखांनानै होनबाय थायो हेल' एभ्रिवान गुड इभिनिं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बर' हगारनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन इबावनो ओंखारबावबाय नामा हा इबावनो इन नामा इननाय हा इननो गावजों बल गेलेनोसो लोगो लादों इयो बिमायानो लोगो बेना बिमायानो बल गेलेफा मामा दुदु मोनगोन मामा get down आंना भिडिअआ लाइभ होजाला आरो बिनि थाखायनो आं ब्लग बानायनांगौ जाबाय दा इभिनिं बेलासियावहाय हाय होनलाय मा हाय से हाय रायलायनोनो रोङा दाबो मोजांखौनो दाख्लै बाब्रि सिनिया मा अबस्था जाखो खानायानो बाब्रि लाजाया आंना खाफाल साख्लिख्लि साइज गैया बाइस गैया मोखां लानानै फैबाय थायो नुजाबाय थायो भिडिअआव ना मामा Do you love me mama? Do you love me mama? Do you love me mama? I love you lại mama của đẹp I love you खुगाजोंथ' होननो रोङा नालाय Mama. Vậy mama. Do you love me mama? Giligan. गोलोमजोब्बाय मानसिया आयो भगबान हे प्रभु नै फोथाया नांलाजोब्बाय गलम मोनदों गलम मोनदों नामा गलम मोनाखै गलम मोनदोंबा खसाखौ सोलायोसो थ' माथो मामा खिसा होनलाय ओइ र' हामा खिसा होनलाय दोनलाय दोनलाय ओइ ओइ नालाय किबिर नालाय नै राजिथारा खिसा होनलाय खिसा खिसा 1 2 3 होनलाय दोनलाय दे सानदो दे 1 दे 1 2 3 4 5 2 3 ल' होननो रोंगौ जेबो होननो रोङा एखमबा T2 होनो लाजिसे गगेले गुदुम गगेले गुदुम गगेले गुदुम दुम गगेले गुदुम गगेले गुदुम गगेले गुदुम गगेले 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 आथिं रुबाय हाला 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 मामा हाला आथिं रुबाय मामा बुबु Thank you
बुबु मुलि नागिरदों मुलि iya फुन iya नाङालै होनाखै आरो दिनाखै दहाय थिनथाबायनोसै जा लामाथिं सेनेना गानदो सेनेना लेफ्ट राइट होननाया खोनासंलाय देब दाय देबसो होनो होनबालाय दे लेफ्ट राइट लेफ्ट होनदो दे लेफ्ट राइट बिथिं नङा लामाया ओरैसो लेफ्ट राइट होनलाय मा ओइ नै फैदो सेनेन गानसै फैदो नै नोंनाबो बावनो दं आंनाबो बावनो दं र' गानदो दे लासै लासै दायदो slowly okay mama थ' उनथिं नायफिनलायो इया बाबु इया दाउ बिदै सानाफां जाबाय ओरैथ'बा ओरैजाय इथिंजायथ' ओरै गाहायथिं मा गोजौथिंलाय थांदों जाखो मिमि दंना गैया मा मिमि आबैमोननिया इया मिमि थाफैयाखै दिनै मालाय आबैया चलो आगे बढ़ो चलो ओरै थ'दो थ' हनै सौग्रावलायलांसै दाहाय लागोन बा थिथिङाव नांगोन थिथिङाव लामाथिं बेरायफैबाय बिमा फिसा हट आखाया हट हम दाउब' मामा दाउब' ओइलायथो माथो मिमि नै इयावसो दंफैयो मिमिया केमेराया मा फुरलाला औवा ए आबैया बाव खादों लासै लासै फै गाब्र'गोन मिलायो मानसि लिंहरनायाबो जों दाउ गाबज्रिनाय बायदि मामा Mama stop fैदो जाबाय फैदो इयाव फैदो नै इयाव फैदो दामि होनसै जोंहा नों मिलायगोन ओइ दाउथु जरासे
फैसानि आल्था फुनना होनाया नायलाय आंनाव केमेराया माबा ब्लार नुग्रा जाबायलै आंना लामानि मानसिफोरखौ थाथा लाहरलाबायो क्रिसाया लिंनाया अबाव थांनो हा अबाव थांनो ओइ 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 अबाव अबाव एनै एनै गोलैगोन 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 अबाव थांनो लामानि बिबारा बारहांदों मोनफा मोननै बारहांदों दे हामदो दे हामदो दे Adi, Adi, Wah.